बे समाव फिन आरोबाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों BTCनि गासै मोनजिबा विधानसभा बियाबनि जा भट साननाय बे भट साननायनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। बे समाव BPF राजखान्थि दोलोनिफ्राय गासै मोनजि विधानसभा बियाबाव आवगायगासिनो दं, जेराव दिनैनि समाव बयबो मिथिगौ दि BTCआव गासै मोनजिबा विधानसभा बियाब दं आरो बे मोनजिबा विधानसभा बियाबनि गेजेराव मोनजिसे विधानसभा बियाबाव BPF राजखान्थि दोलोआ थामहिनबा हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय BPF राजखान्थि दोलोआ मोनजिसे विधानसभा बियाबाव बिजाथि फसंदोंमोन आरो बेनिनो मोनजिसे विधानसभा बियाबाव बिजाथि फसंनायनि गेजेराव मोनजि विधानसभा बियाबावनो BPF राजखान्थि दोलोआ आवगायनानै दङ। परबतजरा विधानसभा बियाबावल' BPFनि जा बिजाथि बे बिजाथिया उनफाफिनना दङ। परबतजरायाव कंग्रेस दोलोनि बिजाथिया आवगायना दङ। बे समाव BJP राजखान्थि दोलोनिफ्रायबो मोनफ्रोमबो बियाबाव देरहागासिनो एबा आवगायलांगासिनो दं। बे समाव बुंनांगोन जे रायजोआव गासै 126 विधानसभा बियाबनि गेजेराव BJP राजखान्थि दोलोआ बे समाव आवगायना दङ। गासै 78टा कंग्रेसनिफ्राय गासै 24, BPF राजखान्थि दोलोनिफ्राय गासै मोनजि, आसाम गण परिषदनिफ्राय गासै मोनगु, अल इंडिया यूनाइटेड डेमोक्रेटिक फ्रंट थामहिनबा AIUDF निफ्राय गासै मोननै, रायजो दलनिफ्राय मोननै, लोगोसे बे समाव UPPL राजखान्थि दोलोनिफ्राय बे समाव मोनसेल' विधानसभा बियाबाव आवगायना दङ। जेरैबायदि बिजनी विधानसभा बियाब कमल सिंह नार्जारी बिथाङा बे समाव आवगायनानै दङ। कमल सिंह नार्जारी बिथाङा आवगायनानै दङ। बे समाव बिग ब्रेकिं आपडेट BTCनि गासै मोनजिबा विधानसभा बियाबनि गेजेराव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय BPF राजखान्थि दोलोआ गासै मोनजिसे विधानसभा बियाबाव बिजाथि फसंदोंमोन आरो बिनिनो मोनजि विधानसभा बियाबाव BPF राजखान्थि दोलोआ आवगायगासिनो दङ। BPFनि सासेल' बिजाथि जेराव परबतजरा विधानसभा बियाबाव बिथांमोना उनफाफिनना दङ। कंग्रेसआ बेयाव आवगायना दङ, जेराव बावखुंग्रि विधानसभा बियाबावबो BPFनि बिजाथिया आवगायना दङ। बेबायदिनो उदालगुरि विधानसभा बियाबावबो रिहन दैमारी, माजबाद विधानसभा बियाबाव चरण बर' बेफोरबायदिनो मोनफ्रोमबो विधानसभा बियाबाव BPFनि बिजाथिफोरा गोबां मानि भटआव आवगायनानै दं। बाक्सा, मानास, भेरगाव, टंला बायदि बायदियाव NDनि बिजाथिफोरा बे समाव गासै सा जिथामनिफ्राय सा 14 विधानसभा बियाबाव BTCनि सिङाव थानाय विधानसभा बियाबाव 13निफ्राय 14 विधानसभा बियाबाव बे समाव आवगायगासिनो दं। UPPLनिफ्राय बे समाव सासेल' थामहिनबा बिजनी विधानसभा बियाबनि जा कमल सिंह नार्जारी बिथाङा एसे भटआव आवगायना दङ। बेबायदि नोंथांमोननि गेजेराव बिग ब्रेकिं आपडेट मोनसेनि उनाव मोनसे मोनफ्रोमबो विधानसभा जा BTCआव गासै मोनजिबा विधानसभा बियाब दं, बेनि विधानसभा बियाबनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैबाय थागोन। बे समाव फिन फोरमायबावो BPFआ गासै 11 विधानसभा बियाबाव बिजाथि होदोंमोन, बेनिनो मोनजि विधानसभा बियाबाव आवगायगासिनो दङ आरो UPPLआ BTCनि सिङाव गासै मोनजिबा विधानसभा बियाबाव बिजाथि फसंदोंब्लाबो नाथाय बे समाव सासेल' विधानसभा बियाबाव एबा मोनसेल' विधानसभा बियाबाव बिजनी विधानसभा बियाबाव आवगायगासिनो दङ। बे समाव फिन आरोबाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों BTCनि गासै मोनजिबा विधानसभा बियाबनि जा भट साननाय बे भट साननायनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। बे समाव BPF राजखान्थि दोलोनिफ्राय गासै मोनजि विधानसभा बियाबाव आवगायगासिनो दं, जेराव दिनैनि समाव बयबो मिथिगौ दि BTCआव गासै मोनजिबा विधानसभा बियाब दं आरो बे मोनजिबा विधानसभा बियाबनि गेजेराव मोनजिसे विधानसभा बियाबाव BPF राजखान्थि दोलोआ थामहिनबा हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय BPF राजखान्थि दोलोआ मोनजिसे विधानसभा बियाबाव बिजाथि फसंदोंमोन आरो बेनिनो मोनजिसे विधानसभा बियाबाव बिजाथि फसंनायनि गेजेराव मोनजि विधानसभा बियाबावनो BPF राजखान्थि दोलोआ आवगायनानै दङ। परबतजरा विधानसभा बियाबावल' BPFनि जा बिजाथि बे बिजाथिया उनफाफिनना दङ। परबतजरायाव कंग्रेस दोलोनि बिजाथिया आवगायना दङ। बे समाव BJP राजखान्थि दोलोनिफ्रायबो मोनफ्रोमबो बियाबाव देरहागासिनो एबा आवगायलांगासिनो दं। बे समाव बुंनांगोन जे रायजोआव गासै 126 विधानसभा बियाबनि गेजेराव BJP राजखान्थि दोलोआ बे समाव आवगायना दङ। गासै 78टा कंग्रेसनिफ्राय गासै 24, BPF राजखान्थि दोलोनिफ्राय गासै मोनजि, आसाम गण परिषदनिफ्राय गासै मोनगु, अल इंडिया यूनाइटेड डेमोक्रेटिक फ्रंट थामहिनबा AIUDF निफ्राय गासै मोननै, रायजो दलनिफ्राय मोननै, लोगोसे बे समाव
इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय बे समाव मोनसेल' विधानसभा बियाबाव आवगायनाय दङ जेरैबायदि बिजनी विधानसभा बियाब कमल सिंह नार्जारी बिथाङा बे समाव आवगायनानै दङ कमल सिंह नार्जारी बिथाङा आवगायनानै दङ बे समाव बिग ब्रेकिं आपडेट BTC नि गासै मोनजिबा विधानसभा बियाबनि गेजेराव हाग्रामा महिलारी बिथांनि दैदेननाय BPF राजखान्थि दोलोआ गासै मोनजिसे विधानसभा बियाबाव बिजाथि फसंदोंमोन आरो बिनिनो मोनजि विधानसभा बियाबाव BPF राजखान्थि दोलोआ आवगायगासिनो दङ BPF नि सासेल' बिजाथि जेराव पर्बतजरा विधानसभा बियाबाव बिथांमोना उनफाफिनना दङ कंग्रेसआ बेयाव आवगायना दङ जेराव बावखुंग्रि विधानसभा बियाबावबो BPF नि बिजाथिया आवगायना दङ बेबायदिनो उदालगुरि विधानसभा बियाबावबो रिहन दैमारी माजबाद विधानसभा बियाबाव चरण बर' बेफोरबायदिनो मोनफ्रोमबो विधानसभा बियाबाव BPF नि बिजाथिफोरा गोबां मानि भटआव आवगायनानै दं बाक्सा मानास भेरगाव टंला बायदि बायदियाव ND नि बिजाथिफोरा बे समाव गासै सा जिथामनिफ्राय सा 14 विधानसभा बियाबाव BTC नि सिङाव थानाय विधानसभा बियाबाव 13निफ्राय 14 विधानसभा बियाबाव बे समाव आवगायगासिनो दं इउपिपिएल निफ्राय बे समाव सासेल' थामहिनबा बिजनी विधानसभा बियाबनि जा कमल सिंह नार्जारी बिथाङा एसे भटआव आवगायना दङ बेबायदि नोंथांमोननि गेजेराव बिग ब्रेकिं आपडेट मोनसेनि उनाव मोनसे मोनफ्रोमबो विधानसभा जा BTC आव गासै मोनजिबा विधानसभा बियाब दं बेनि विधानसभा बियाबनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैबाय थागोन बे समाव फिन फोरमायबावो BPF आ गासै सा 11 विधानसभा बियाबाव बिजाथि होदोंमोन बेनिनो मोनजि विधानसभा बियाबाव आवगायगासिनो दङ आरो इउपिपिएल आ BTC नि सिङाव गासै मोनजिबा विधानसभा बियाबाव बिजाथि फसंदोंब्लाबो नाथाय बे समाव सासेल' विधानसभा बियाबाव एबा मोनसेल' विधानसभा